गासैखौबो आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोन गासैबो मोजाङैनो दङ हेलौ वेलकाम बैक टु माय चेनेल जों दिनै कलकातानिफ्राय रिटार्न जाबाय ट्रेनाव दङ दायो एसि ट्रेनाव फैदों स' बहुत थान्दा All you will see is corn plantation. बहुत लासै लासै खारो आरोना ट्रेना बहुत लासै लासै बेबायदिनो लासै लासै जुदि स्पिड खारनाय मोनबालाय दसेनो मोनहैगौमोनदां आरोना जानो हागौ ट्रेना गोबां गोलाव आरोना बहुत गोलाव माने स्पिड खारोब्ला एसे उसुबिदा जायो जानांगौ ओंखायनो स्पिड खारदों जों साननाय बायदिलाय मा जानो आरोना बेंगलाव फैबा नै अनलि बे दंफांखौ नुगोन जेरावबो खिन्थु बिसिनि थाइजौआ जोंनिया गिदिर गिदिर जाजोब्बाय आरो ओके दायो जोङो बे समाव मालदायाव दङ आरो कलकाता मालदायाव क्राइम पेट्रल नायबासो खोनानो मोनोमोन आरो मालदा स' दिनै गावनि मेगनजोंनो नुबाय आरो मालदा स्टेशना गिदिरानो ओंखायनो माने लाइक गोबां केसेसफोरा जायो आरो
o'clockनिफ्राय दाहालागि ट्रेनाव दङ आरो गाबोन फुङावसो मोनहैगोन आरो इट्स so boring माने oh my god डिसेम्बर जाबायलै बिथिं नभेम्बर डिसेम्बर हार्भेस्टिं टाइम जाबाय बिथिं आं बर जालायलायबाय बाहेरनि सिनारिखौ नायै नायै मैंग' ट्री लिची ट्री पापाया ट्री बानाना ट्री गार' माइ बेनो ओइ सोरनो लानो नागिरदोंलाय अच्छा गाड़ी में ना बहुत अच्छा डिजाइन है अच्छा तरह वो कलर में गोदोर जागोन अच्छा बोले ये बाहर क्या मैडम